खालामग्रोबाय जे दिनैनि टपिक्सआ जाबाय रांजोंनो रां बानायनो हायो, मानि मेक्स मानि। दा बे फर्मुलाया माबायदि बेखौ आङो नोंथांमोननो दिनै बे टपिक्सआव दिनैनि भिडिअ'आव आङो बेखौ नोंथांमोननो केलकुलेट खालामनानै खोन्थालांनोसै जे रांजों जों माबायदि रांखौ 2 गुन, 3 गुन, 4 गुन, 6 गुन, 10 गुन बेबायदिनो गोबां गुन जोङो बानायनो हायो जुदि नोंथाङा टाइम होनो हायोब्ला। बे जाबाय मिउचुवेल फान्डनि प्रसेसजों। मिउचुवेल फान्डआव नोंथाङा जुदि मान्थलि इनभेस्ट खालामलांबाय थायोब्ला, मान्थलि जुदि नोंथाङा एसआइपि इनभेस्ट खालामलांबाय थायोब्ला, बे मिउचुवेल फान्डनि थ्रुयै नोंथाङा नोंथांनि दोनथुमनाय रांखौ 2 गुन, 3 गुन, 4 गुन, 5 गुन बेबायदि डाबलनिफ्राय डाबल बानायलांबाय थानो हागोन जुदि नोंथाङा रेगुलार इनभेस्ट खालामलांबाय थायो। लं टार्म खालामलांबाय थायोब्ला नोंथाङा सानसे समाव नोंथांनि राङा जेसेबां गोबावसिम नोंथाङा इनभेस्ट खालामगोन एसेबांनो नोंथांनि इनभेस्टेड एमाउन्टनि सायाव कम्पाउन्डिं जायै जायै नोंथांनि राङा सानसे समाव नोंथांनि दिनै इनभेस्ट खालामनाय राङानो सानसे समाव गोबां गुन जाहैगोन। बिदिब्ला नोंथांनो धैर्य नांगोन। बे धैर्यखौ नोंथाङा साक्सेस खालामनो हायोब्ला आरो धैर्यखौ खालामनो हायोब्ला नोंथाङा साक्सेसखौ मोनहैगोन। नोंथाङा जेसेबां गल लादोंमोन बे गलखौ, बे फाइनान्सियेल फ्रिडमखौ नोंथाङा मोनहैनो हागोन। बिदिब्ला सिम्पोल बे प्रसेसा आरो सिम्पोलानो लाइफ टाइमनि थाखाय जोङो फल' खालामनो थाखाय गोबां गोब्राब जायो, गोबां फेल जानो गोनां जायो। जोङो नुनायावसो सिम्पोल नुयो, नाथाय बेवहायनो गोबां प्रब्लेमबो जालांनो हागौ। नोंथाङा जुदि धैर्य गैयाब्ला गोबां प्रसेसखौ नोंथाङा मोनथिनांगोन, गोबां सोलोंनांगोन आरो नोंथाङा बेवहाय मान्थलि इनभेस्ट खालामनो हानाय सक्तियाबो थानांगोन। जास्ट नोंथाङा खम इनभेस्टमेन्ट, जास्ट नोंथाङा सानसेयाव 100 रां खरि नोंथाङा इनभेस्ट खालाम, माने दोनथुमनानै बेखौ मान्थलि 3000 खरि इनभेस्ट खालाम। 3000 खरि नोंथाङा जुदि बे रांखौ मान्थलि इनभेस्ट खालामो, जुदि बे राङा नोंथांनि 3000 राङा जुदि मान्थलि इनभेस्ट जायै 10 बोसोर जुदि इनभेस्ट जायोब्ला, टाइम पिरियडआ जेनेबा 10 बोसोर नोंथाङा इनभेस्ट खालामोब्ला बे राङा 15% खरि जुदि मिउचुवेल फान्डआ 15% खरि जुदि नोंथांनो होयोब्ला, 15% खरि नोंथांनि राङा 3000 जुदि मान्थलि इनभेस्ट जायोब्ला इनभेस्टेड एमाउन्टआ जागोन नोंथांनिया 3,60,000। बेनिफ्राय नोंथाङा रिटार्नस मोनगोन 4,75,972, माने नोंथांनि इनभेस्टनि बारा जाबाय, माने फानसे बारा जाबाय, मिन्स डाबल जाबाय नोंथांनि राङा। नोंथांनि राङा माने 8,35,000 जाबाय। बिदिब्ला नोंथांनि दोननाय राङा 10 बोसोराव जेसेबां जमा जाहैगोन बिनि डाबल जाबाय। दा बे रांखौनो जुदि नोंथाङा 100 राङै सानसेयाव दोनथुमै मान्थलि 3000 खरि जुदि नोंथाङा 3000 खरि इनभेस्ट खालामलांबाय थायोब्ला, 10 बोसोरनि जायगायाव नोंथाङा 15 बोसोर खालामोब्ला, जुदि 5 बोसोर जुदि बारायनानै दोनलांबाय थायोब्ला बे राङा नोंथांनिया बेसेबां जाहैगोन नोंथाङा नुनो मोनसिगोन। बिदिब्ला नोंथांनि राङा जाहैगोन 15% खरि 3000 जुदि इनभेस्ट खालामोब्ला, 15 बोसोर जुदि इनभेस्ट खालामोब्ला टाइम पिरियडआ इनभेस्टेड एमाउन्टआ जागोन 5,40,000, माने 5,40,000। बेनिफ्राय नोंथांनि रिटार्नआ जागोन 4,90,000, 14,90,000, माने 14,90,000 रां जाहैयो। बिदिब्ला नोंथांनि राङा बेवहाय 5 लाख माने 3 गुन जाबाय। बिदिब्ला गासै नोंथांनि राङा टटेलाव 20,30,000 रां जाहैबाय। गासै टटेलाव मिलायनानै नोंथांनि राङा 4 गुन जाहैबाय। अब्ला कम्पाउन्डिंनि पावारखौ नाय। नोंथाङा रांखौ जुदि 100 रांखौनो एखे राहायै जुदि दोनथुमलांबाय थायोब्ला सानसे समाव नोंथांनि राङा गिदिर जाहैगोन, गोबां गुन जाहैगोन। बे मोनसे एसआइपिनि पावार। आरो नेक्स्ट जुदि नोंथाङा बे रांखौनो रेगुलार जुदि 15 बोसोरनि जायगायाव आरो 5 बोसोर जुदि
टाइम पिरियडखौ बारायना होबावब्ला दोनथुमलांबाय थायोब्ला नोंथांनि राङा बेसेबां जाहैगोन बेनि पावारखौ नायदोलाय कम्पाउन्डिंआ माबायदि जायो। बिदिब्ला नेक्स्ट आङो देखायबाय। नेक्स्टआव नायदो 3000 खरि माने 3000 खरि नोंथाङा इनभेस्ट खालामलांबाय थायोब्ला 15% खरिनो जुदि मोनबाय थायोब्ला सानसे समाव टाइम पिरियडआ जुदि 20 बोसोर 20 बोसोर जुदि नोंथाङा बे एखे राहायैनो 3000 खरि जुदि दोनलांबाय थायोब्ला नोंथांनि इनभेस्टेड एमाउन्टआ जाबाय 7,20,000 मिन्स 7 लाख माने 7,20,000 रां। बेनिनो रिटार्नसा जाहैगोन 38,27,000 मिन्स 38,27,000 आरो टटेल भेलुआ जाहैगोन 45,47,000 मिन्स 45,47,000 बेबायदि नोंथाङा नुहैगोन। माने नोंथांनि इनभेस्टेड एमाउन्टआ 7,20,000 जाबायब्ला बिदिब्ला नोंथांनि गासै बेसेबां गुन जाखो नोंथांनि राङा 15% खरि बिदिब्ला नोंथांनि गासै एमाउन्टनि सायाव 6 गुन मिन्स 6 गुन नोंथांनि राङा जानानै थाहैगोन। नोंथाङा बिदिब्ला बे समावहाय 6 गुन रां 6 फान रां नोंथांनि राङा डाबलनि सायाव डाबल 6 गुन जाहैबाय। अब्ला कम्पाउन्डिंनि पावारा बेसेबां नाय। जुदि नोंथाङा कम्पाउन्डिंनि पावारखौ कम्पाउन्डिंनि जादुखौ जुदि केलकुलेट खालामना नायबावनो हायो। नेक्स्ट गला जाहैबाय नोंथाङा माबायदि गल नुहैनो हागोन बेखौ आं नेक्स्ट आरो देखायबावनोसै। बिदिब्ला बेवहाय नुबाय नोंथांनि इनभेस्टमेन्टआ जाहैबाय 3,000 खरि माने 3,000 खरि 15% जुदि मोनोब्ला टाइम पिरियडआ जाबाय आङो 5 इयार्स बारायना होबावबाय 5 बोसोर बारायनायाव 25 इयार्ससिम जुदि नोंथाङा बे 3,000 रांखौ इनभेस्ट खालामलांबाय थायोब्ला नोंथांनि इनभेस्टेड एमाउन्टआ जाहैगोन 9 लाख आरो नोंथांनि रिटार्नसा जाहैगोन 89,52,000 89,52,000 रां जाहैयो। टटेला जाहैगोन नोंथांनिया 98,52,000 रां। बिदिब्ला नोंथांनि राङा बै समाव 25 बोसोर समाव बेसेबां गुन जाहैखो बिदिब्ला केलकुलेट खालामनानै ओंखारबाय जे नोंथांनि राङा 10 गुननिबो बारा जाहैबाय। माने नोंथांनि इनभेस्टेड एमाउन्टनि जितु कम्पाउन्डिं पावारा 10 गुन जाहैबाय। नाय कम्पाउन्डिंनि पावारा बेसेबां जुदि नोंथाङा धैर्य दङब्ला। बिदिब्ला नेक्स्ट आङो फाइनाल लास्ट मोनसे स्टेप देखायबावनोसै केलकुलेट खालामनानै देखायबावनोसै नोंथांनि कम्पाउन्डिं पावारा माबायदि नोंथांखौ बबे गलसिम लांगोन बबे थांखिसिम लांगोन नोंथांनि थांखि मथै सहैना सहैया नायदो। बिदिब्ला लास्ट स्टेपाव आङो देखायनानै होनोसै। बिदिब्ला नोंथाङा 3,000 खरि जुदि इनभेस्टेड खालामोब्ला 15% खरि जुदि बोसोरसेल' जुदि नोंथाङा बारायदेरनानै जुदि इनभेस्ट खालामलांबाय थायोब्ला बा रां जमा 3,000 खरि मान्थलि दोनथुमलांबाय थायोब्ला 26 बोसोरावनो नोंथांनि राङा जाहैयो 9,36,000 अनलि 9,36,000 मात्र बोसोरसेयाव बारायनायाव बेखिनि बारायनायावनो नोंथांनि टटेल रिटार्नसा जायो 1,05,39,000 माने नोंथाङा 1 कौटि रां बानायहैनो हाबाय। मिन्स टटेलाव गासै नोंथांनि इनभेस्टेड एमाउन्टजों प्लास जानानै गासै 1,14,75,000 फाइनाल गल फाइनाल एचिभमेन्ट नोंथांनि फाइनान्सियेल फ्रिडमा मोनहैबाय। नोंथाङा बे समावहाय 1,14,00,000 मिन्स 1 कौटि 94,75,000 नोंथांनि आखायाव बै समाव नोंथाङा नोंथांनि गलखौ सौहैनो हाबाय। टटेल इनभेस्टेड एमाउन्टनि सायाव नोंथाङा बेसेबां गुन रां बानायहैनो हाखो बिदिब्ला केलकुलेट खालामनानै ओंखारबाय जे नोंथाङा 14 गुननिबो बारा नोंथाङा मा खालामनो हाखो नोंथांनि रांखौ 14 गुन बानायहैनो हाबाय। नोंथांनि इनभेस्टेड एमाउन्टनि 14 गुन राङा बारायनानै बेखिनि कम्पाउन्डिं जानानै नोंथांनो सानसे समाव 1 crore 1 CR रां बानायनानै होबाय मिउचुवेल फान्डआ। बिदिब्ला मिउचुवेल फान्डखौ नोंथाङा बुजिनानै नोंथाङा मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामनो थाखाय नोंथाङा मिउचुवेल फान्डनि प्रसेसफोरखौ बुजिनानै लाग्रोदो। बिदिब्ला पावार अफ कम्पाउन्डिं उइथ मिउचुवेल फान्डनि पावारा बेनो। नोंथाङा बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो साबस्क्राइबबो खालामदो। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला थेंक इउ एभ्रिवान।